खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिकु बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं रन्जन दैमारिखौ थाबैनो हगाराब्ला गणतान्त्रिक सोमावसारनाय NDFB-नि हुमखि। हाग्रामा महिलारिनि बिसिनि गारियाव दुथांफोरा गाग्लोबदों। UPPL-नि ब्रैथि बोसोरारि जथुम्माया बिजनियाव जागायबाय। सेवली महिलारिनि गारियाव गाग्लोबनायखौ सोंखारिदों एबसुआ। NRC-निफ्राय नागारजानो गोनां सुबुंनि खारिथिखौ फोसावनो हितेश देब शर्मानि बिथोन। BJP-आ BPF-खौ फोजोबस्रांबाय बुंदों दुर्गादास बर'। गुवाहाटीआव ड्राग्सजों लोगोसे 7 हमजादों। क'क्राझार गंगा नोगोरनि जोंलारि मन्दिराव गाजा गोमजायै शिब फुजा फालिदों। बिजनियाव लामा जाब्रबथाय, सासे गोब्राब जखम। दानिया आबुं रादाब। बावैसो सान सिगाङाव गोजोननि थाखाय सोरखारजों गोरोबथा खालामनाय NDFB-नि मोनब्रैबो हानजाया फिन सोमावसारनो हुमखि होदों। मख'नो गोनांदि NDFB-नि गायसनगिरि मासिगिरि रन्जन दैमारिखौ फिन जोबथेसालियाव सोनायनि उनाव NDFB-नि मोनब्रैबो हानजाया दिनै बाक्सा जिल्लानि बरमायाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फिन गणतान्त्रिक सोमावसारनो हुमखि होदों। फैगौ 25 फेब्रुआरिनि गेजेरावनो रन्जन दैमारिखौ हगारनो थाखाय दाबि दैखांदों। फैगौ 25 फेब्रुआरिनि गेजेरावनो रन्जन दैमारिखौ हगारनो थाखाय दाबि दैखांदों NDFB-आ। मख'नो गोनांदि थामथि बर' गोरोबथायाव सागान होनो थाखाय रन्जन दैमारिखौ 28 साननि इन्टारिम बिलआव उदां खालामनाय जादोंमोन। खौरांगिरि मेलाव NDFB-नि दैदेनगिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ 24 फेब्रुआरि खालि NDFB-नि मोनब्रैबो गावस्रानाय आफादा जयै गोरोबथा रंजानाय फोरबो फालिनो थि खालामनायखौ दोनथ'नाय जाबाय। रन्जन दैमारिखौ फिन जोबथेसालियाव सोहैनायनि थाखाय बे हाबाफारिखौ दोनथ'नो गोनां जादों। ओरैहाय बिस्तिबारखालि हाग्रामा महिलारिनि बिसि सेवली महिलारिनि गारियाव दुथांफोरा गाग्लोबनाय जाथाया राजखान्थियारि सोलोसो होननानैबो बुंदों NDFB-आ। BTC बिसायख'थिनि सिगां BTC-नि गाहाय हाग्रामा महिलारिनि बिसि सेवली महिलारिनि गारियाव सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबनाय जाथाया बर'नि राजखान्थिखौ दुंहावसिन खालामदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सेवली महिलारिया बिस्तिबारखालि बेलासियाव उल्टापानी शिब मन्दिराव थांना गिदिंबोफिननाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा गारियाव अन्थाइ खुबैदों। मख'नो गोनांदि सेवली महिलारिजों लोगोसे एस्कर्टबो दंफायोमोन। बबेखानि गावनि गारियाव दुथांफोरा अन्थाइ खुबैनाय जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आखाइ दङ होननानै दाय फोनांदों सेवली महिलारिया। इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल UPPL-नि ब्रैथि बोसोरारि जथुम्माया 21 आरो 22 फेब्रुआरि 2020 साननैनि हाबाफारि लानानै बिजनी लेसियागावआव जागायबाय। दिनै सानजौफुआव सुबाइजार बियाबनि MCLA गुनेश्वर गयारीया जथुमसालि हलखौ बेखेवो। बेनि उनावनो पार्टीनि लेङाइ आफादगिरि जिरेन बसुमतारिया पार्टीनि डेलिगेट जथुमखौ बेखेवो। मख'नो गोनांदि बिजनीआव खुंनाय UPPL-नि ब्रैथि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों फैगौ BTC बिसायख'थियाव बाहागो लानाय आरो गुबुन पार्टीजों एलायन्स खालामनायनि बागै सावरायनाय जागोन। बयनिख्रुइबो देरसिन आरो गुरुत्व गोनां मोनसे मेल जानो थांगासिनो दङ जोंनि सेन्ट्रेल कमिटि UPPL-नि जोंनि बिजनीआव। बेहाय जथेस्थ जोंनि 10टा जिल्लाफ्राव जिल्लानिफ्राय 100 जन टारगेट दङमोन डेलिगेट, किन्तु दिनैहाय प्रत्येकटा जिल्लानिफ्राय 200 जन जाबाय। खुब गुरुत्वपूर्ण जागोन संगठननि एलु-एला सिंनि बाथ्राखौ जोङो रायलायनानै फैगौ इलेक्सन बा उननि हाबाफारि बेफोरनि गासैबो स्ट्रेटेजिफोरखौ सावरायनाय जागोन जों मिथिगौ। आरो बेनिखायनो जोङो रिसेपसन कमिटि बा जायगानि मानसि हिसाबै जोङो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जेरैबायदि फैदों बिथांमोनखौ जाहोनायनि बेबस्था आरो दोननायनि बेबस्थाखौ जोङो अलरेडि 100% कमप्लिट खालामबाय आरो साक्सेस जागोन बियो। आरो जों नुदों फैगौ जिहेतु एप्रिल मासाव BTC-नि इलेक्सन जानो फैगासिनो दङ, बेखौ गुरुत्व होनानै आरो नोजोर लाखिनानै BTC हालामनि दानि BTR हालामनि जेसेबां बर' अनाबर' बिभिन्न जनगोष्ठी दिनै समागम जानायनि बाहागो लाफैनायनि बे खबरा फैगासिनो दङ आरो डेलिगेटजों लोगोसे रायजोफ्राबो फैगासिनो दङ। जथेस्थ समागम जागोन बे कनफारेन्सआ आरो निस्सय बे कनफारेन्सनि गेजेरजोंनो फैगौ BTC इलेक्सननि जितु रणकौशल बे रणकौशल आरो फैगौ इलेक्सनखौ बोरैहाय बारहोगोन बिनि थाखाय फुल प्रिपारेसन आल'सना
बिलोचना आरो फुल प्रिपारेसन जागोन आरो बे कनफारेन्सनि गेजेरजोंनो फैगौ बिटिसि इलेक्सनाव दि इउपिपिएलआ सरकार दागोन बिनि खाथां आरो बिनि माबाखौ रायजोफ्रा बिनिफ्रायनो गासिबो खौरांखौ मोनगोन। थांनाय बिस्तिबारखालि मोनाबिलियाव हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारिनि गारियाव दुथांफोरा अन्थाइ खुबैनाय जाथायखौ सोंखारिदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै एबसुनि दैदेनगिरिफोरा बुंदोंदि सोरबा दुथांफोरा हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारिनि गारियाव गाग्लोबनानै एबसुखौ दाय फोनांनो नाजादों आरो राजखान्थियारि महर होनो नाजादों। बबेखानि सेवलि महिलारिनि गारियाव अन्थाइ खुबैनाय दायनिगिरिफोरखौ गोख्रैनो हमनानै आयेननि सिङाव गोख्रों साजा होनांगौ होननानैबो दाबि दैखांदों खौरांगिरिनि मेलाव। मैया जेनेखि मोनसे जाथाय जानानै थांदों बे बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि आंगो बिसि सेवलि महिलारिया जेब्ला सरलपारानिफ्राय गावनि न' फारसे फैबाय थानाय समाव लामायाव जे माखासे दुस्रिकारिफ्रा माखासे सुथुरफ्रा जे अन्थाइ फैनाय बेबायदि मोनसे जाथाय जादों होननानै मिडियानि गेजेरजों बिटिसिनि जे चिफ हाग्रामा महिलारिनि मानगोनां अनजालि बिसिया जे बाथ्रा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादानो एबसुआनो बे जाथायाव लोब्बा दङ होननानै बेबायदि मोनसे एबसुनि सायावहाय ब्लेम खालामनो नागिरनाय जे बाथ्राफोरखौ बुंदों बेखौ लानानैनो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मावबुं हाउसनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ जोङो बेवहाय स्पष्ट होनो थाखाय दिनैहाय जोङो दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों। दा बेवहाय जों बेखौनो बुंनो लुबैदों जे बिथाङा बुंदों बेवहाय एबसुआ बेवहाय थोंजोङै बे जाथायखौ खालामदों होननानै, नाथाय जों बेखौनो बुंदों जे बिथांनाव मा प्रमान पत्र दं जे थारैनो अन्थाइ खुमारदों जे एबसुनि मानसिफ्रा होननानै बियो बेवहाय माबा मोनसे फोरमान होनो हानाय बेबायदि बिथाङा फोरमान होनो हायो नामा? जुदि गमामायनो हायोबा बिथाङा आइडेन्टिफाइड खालामनानै दिहुन। जों बिथांखौ बेबायदि बुंदों आरो गमामायैनो बे जाथायखौ जुदि सोरबा इन्डिभिजुवेल व्यक्तिगत सोरबा सुबुङा जुदि खालाममारदोंब्ला जोङो बेखौनो क'क्राझार पुलिस प्रशासनाव जोंबो दाबि खालामदों जे बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ हमनानै बेखौ आयेनगत भाबै आयेनारि भाबै साजा लानांगौ होननानै जोंबो बेबायदि माने क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय पुलिस प्रशासनखौ जोङो बेबायदि दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि गावनि गारियाव अन्थाइ खुबैनाय जाथायजों एबसुनि आखाइ दंथारो होननानै सेवलि महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव दाय फोनांदों। एनआरसिनि गोजानै थिसनजानाय रायजोआरि क'अर्डिनेटर हितेश देब शर्माया एनआरसिनि सायाव मोनसेनि उनाव मोनसे गोदान बिथोन होदों। एनआरसिनिफ्राय नागारजानो गोनां सुबुंफोरनि खारिथिखौ रोखायै फोसावनो बावैसो बिथोन होदों। मख'नांदि एनआरसिआव नांजाबफानानै खामानि मावनाय साफ्रोमबो डिस्प'जिं अफिसार LRC/BR फोरखौ एनआरसिनिफ्राय एंगारनो थाखाय जिल्ला बेंगिरिफोरखौ हितेश देब शर्माया साननैल' सिगाङावनो बिथोन होदोंमोन। बे खेबाव क'अर्डिनेटर हितेश देब शर्माया गांसे नटिस इस्यु खालामनानै एनआरसिआव मुं थिसनजाथावना नङै सन्देह गोनां सुबुंफोरनि मुंफोरखौ रोखायै फोसावनो बिथोन होदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि APCCनि गाहाय नेहाथारि आरो बिटिसि बिसायख'थिनि पार्टी कनभेनर दुर्गादास बर'आ दिनै मोनसे खौरांगिरि मेलाव बुंदोंदि बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेसआ गोख्रोङैनो बाहागो लागोन आरो गुबुन पार्टीजों एलायन्स खालामनायनि बागै फैगौ 22 फेब्रुआरि खालि थि खालामगोन। बबेखानि बिटिसि बिसायख'थियाव ओनसोलनि मोनथाम पार्टीजों एलायन्स खालामनायनि बागै सावरायनाया सोलिगासिनो आरो UPPLनि बिथांखिखौ नेगासिनो दं। नाथाय BPFजों दासिमबो सावरायनाय जायाखै होननानै दुर्गादास बर'आ बुंदों। ओरैहाय आसाम सोरखार दाखांनायनि उनाव BJPआ BPFखौ फोजोबस्रांबाय होननानैबो दाबि दैखांदों कंग्रेसनि दैदेनगिरि दुर्गादास बर'आ। गुवाहाटी नोगोरमानि नुनमाथि पुलिसनि सिग्रोमनायाव दिनै गुवाहाटी नोगोरमानि नुनमाथि ओनसोलनिफ्राय ड्राग्सजों 4 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनावनो नुनमाथि पुलिसआ गुरुकुल ग्रामार स्कुल आरो हनुमान मन्दिरनि सेराव सिग्रोमनानै 4 सुबुंखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरखौ हिरेन कलिता, बाबधान पाठक, बुद्धेश्वर बिश्वास आरो निरन्जन अग्रवाला होननानै पुलिसआ सिनायथि होदों।
पुलिसा बुंनाय बायदिब्ला बिसोरजों लोगोसे गोबांथार बिबांनि ड्राग्स, गंथाम मबाइल फन, नोगोद 3,000 रां आरो गंसे टाटा जेस्ट कारखौ हमनानै मोनो। दिनै महाशिवरात्रि। दुलाराय आसामनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे शिब मन्दिरफोराव हिन्दु धोरोमनि सिबियारिफोरा होंगो दोंगोयै शिब बाबाखौ सिबिनाय दिनै क'क्राझार सहरनि गंगा नोगोराव थानाय जोंलारि मन्दिरावबो गाजा गोमजायै शिब फुजा फालिदों। जोंलारि मन्दिरनि सिङाव दिनै शिवरात्रि फुजानि समाव शिवरात्रिनि आफा शिब आरो आइ पार्बतीनि बोसोन बायदियै जोङो बाहाय बयबो भक्तफ्रा फैनानै लैहोर लैहोर फुजा होनो थाखाय नुजाफैबाय आरो बे नुजानायाव जुग जुग बेसेबा गोबाव बोसोरनिफ्रायनो 2004 मायथाइनिफ्रायनो बेहाय नायनायनि हाबाफारिखौ लादोंमोनब्लाबो दिनै गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैदोंबाबो बेफोरबायदि बोसोनफोरखौ होदोंबाबो मानसिफोरनि गेजेराव बेफोरखौ मिथिनाय जायाखैमोन। दा दिनै एसे गाबोन एसे मिथिनानै मानसिफ्रा बयबो भक्तफ्रा बारायलांबाय आरो बे 2004 मायथाइयाव नायनायनि सिगांनो जोंनि बे जायनाखि जोंनि गुरु जानानै थादोंमोन आइ बिमा दुर्गानि रुपखौ सिगां गाखोग्रोदोंमोन। दिनै बियो गावनि रुपखौ लानानै गुबुन गुबुन गावनि माखासे फिसाफोरखौबो लानानै मन्दिरनि सिङाव थानो होननानै बिनायाव दा बे बिनायनि बोसोन बायदियै दिनै आइ दुर्गानि रुपजोंनो माखासे आफा शिबखौबो शिवरात्रिनि समाव बसायनांगौ होननानै बुंबाय आरो आफा शिवरात्रिजों फैनायावनो दिनै आइ पार्बतीयाबो फैबाय। दा बेफोराव भक्तफ्रा फैनानै गावनि न'खरनि सोरनिबा जें जाबोर जानाय, दुखु खैफोदाव गोग्लैनाय, सोरनिबा न'खराव दायना जुगना रायनानै माबा मोनसे अलंखार जालांनाय बेफोरबायदियाव दा आइमोनाव आफामोनाव सोंफैबा आइमोनहा आफामोनहा गावसिनि बुंनाय बोसोन बायदियै फोरमायनाय बोसोनखौ लानानै थाङोब्लानो बेफोर जिनिसा दा खामानि होनाय जोंनि गेजेरावनो गोबां बेफोरबायदिखौ फोरमान मोननाय जाबाय। क'क्राझार सहर गंगा नोगोरनि मुस्रिमा सबिता बसुमतारीनि आंगो देरायाव 2004 मायथाइयाव गायसनजानाय जोंलारि मन्दिराव साखाथि फाखाथि ओनसोलनि रायजोफोरा भगबान शिबखौ फुजिनो दिनै फुंनिफ्रायनो होंगो दोंगो खालामफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव दिनै मोनसे गिख्रंथावना लामा जाब्रबथाय जादों। बिजनी फ्लाइअभारनि आफाङाव थानाय हलि चाइल्ड आरो शिशु कल्याण फरायसालिनि लांगोनायाव जादों। अन्थाइ बाला लानानै फैनाय गंसे डाम्पार ट्राकआ शिशु कल्याण फरायसालिनि वालखौ सौख्रेबफैदों। बे जाथायाव साखाथिजों खारनाय गंसे Hyundai i20 काराबो सौख्रेबजादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला फरायसालिनि वाल सौख्रेबफैनायनि सिगाङावनो जोबोर गोख्रैथिजों फैनाय डाम्पार ट्राकआ स्कुटिजों फैनाय सासे आइजोखौ सौख्लायफैदों। जाय जाथायाव स्कुटिजों फैनाय आइजोआ गोब्राबै जखम जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।